Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो गासैबो मोजां दङ। दा गुवाहाटी इउनिभार्सिटीनि आन्डाराव MTS पोस्ट ओंखारदों जेराव सेलारिया 21,000 per month कन्ट्रेक्चुअल जब जागोन अफलाइन एप्लाइ खालामनांगोन आरो बेयाव एग्जाम गैया। स' जायनो वाक इन इन्टारभिउआव नोंथांमोना पार्सनेल इन्टारभिउआव पास जायो लोगो लोगो साख्रि थाबनो जागोन बेनो जाबाय MTS पोस्टआव। दा जोङो फैबा अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोना मोनगोन लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव चेक खालामबानो जाबाय। डाइरेक्ट फैनानै बेयाव अफिसियेल नटिफिकेशन नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन आरो एप्लिकेशन फर्मेट दंखायो अफलाइनसो खालामनांगौ नालाय लास्ट डेटआ जोंहा 10 जुलाइसिम दङ। स' नोंथांमोनाहाय डाइरेक्ट थांनानै साबमिट खालामनो हागोन बा स्पिड पस्टबो नोंथांमोना खालामनो हानायनि चान्सखौ मोननो हागौ जों डिटेल्सखौ नायग्रोगोन। दा बेनो आरो लोगोफोर अफिसियेल नटिफिकेशना नोंथांमोनाहाय फर्मआ बेनो फर्मेटआ बेनो नोंथांमोना मोनगोन। स' लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव डाइरेक्ट नोंथांमोनाहाय डाउनलड खालामनानै बेखौनो साबमिट खालामनांगोन अके। बेनिफ्राय सापर्टिं डकुमेन्ट्स नोंनि गासैबो डकुमेन्ट्सखौ 10 पासनिफ्राय स' नोंथांमोना हरनांगोन। दा बेयाव क्राइटेरिया बेसेबां नांगौ जों डिटेल्सखौ नायग्रोनोसै गोबाव खालामा। दा अफिसियेल नटिफिकेशन नायनोबा बेयाव क्लिक खालामदो बेनिफ्राय माल्टिटास्किं बे पस्टआ MTS आनो देन बेनिफ्राय स' नोंथांमोननि बेयाव नायोब्ला जोंहा पस्टआ गासै 7 दङ माल्टिटास्किं एसिस्टेन्ट बेयाव होदों एन्ड बेनिफ्राय मोनसे रिजार्भेसन दङ जायनि क्वालिफिकेशनाहाय स' नोंथांमोना जि डिप्ल'मा दङ एबा स' नोंथांमोनाहाय BE दङ अब्ला नोंथांमोनाहाय मोनसे रिजार्भेसन मोनदों बे 7निफ्राय एन्ड बेयाव डिग्री पास खालामनायबा नोंथांमोना खालामनो हागोन लोगोसे पार्सेन्टआ 45 नांथारगोन अके अब्लासो हागोन आरो मिनिमाम 6 मान्थ्स डिप्ल'मा सार्टिफिकेट कम्पिउटाराव थानांगोन अब्लासो हागोन जुदि बेयाव होनाय बायदि गैयाब्ला स' नोंथांमोना हानाय नङा आरो बेनो जाबाय नोंथांमोननि एंगेजमेन्टआ इनिशियेलि बेयावहाय 1 year होदों बाट बियो रिनिउ जाबाय थायो स' नोंथांमोना रिनिउवेल मोनबाय थागोन आरो नोंथांमोना हाबनो हाबानो मोजां चान्सआ दङ स' बेखायनो ओरैनो थास्लायस्लाय स' नोंथांमोना वाक इन इन्टारभिउ होनाया जोबोद मोजां थाबनो साख्रि जायो आरो सेलारियाबो होदों 21,000 per month नोंथांमोना मोननाय जागोन बैसोआ मिनिमाम 21 years बेवहाय एन्ड बेनिफ्राय 45 yearsसिम बे पस्टआव हागोन। एन्ड सिलेक्शन प्रसिडिउराव नायोब्ला स' नोंथांमोननि फार्स्ट फेज सेकेन्ड फेज दङ बेनो जाबाय नोंथांमोननि एकाडेमिक क्वालिफिकेशननि पार्सेन्टनिफ्राय नायगोन आरो हमना ला क्लास 10 पासनिफ्राय आप टु डिग्री पाससिम नोंथांमोननि माखासे पार्सेन्टखौ नायगोन मार्क्सखौ नायगोन आरो बेनिफ्राय सलेज खालामगोन। एन्ड सेकेन्ड फेज दङ सेकेन्ड फेजआव जायनो सलेज जाबाय नोंथांमोनखौ मा खालामगोननो स' बेनो जाबाय नोंथांमोनखौहाय स्किल टेस्ट लागोन आरो पार्सनेल इन्टारभिउ नोंथांमोनखौहाय लानाय जागोन स' बेयाव नोंथांमोनाहाय नुनो मोनदों एग्जाम गैया अके एग्जाम गैया बेयाव 10 पासनिफ्राय डिग्री पाससिम पार्सेन्टखौ नायबाय एन्ड बेनिफ्राय जायना मोजां सेकेन्ड फेजआव नोंथांमोनखौहाय स्किल टेस्ट एबा PI लाबाय एबा भाइभा टेस्ट लाबाय आरो लोगो लोगो पास जायोबा साख्रि। नाथाय बेयाव एप्लाइ खालामबा नोंथांमोना 500 पे खालामनांगोन जेरावनोखि नन रिफान्डेबल मोनदों SBI आव नोंथांमोनाहाय बेखौहाय स' पेमेन्टखौ दाननांगोन अके अफलाइन नोंथांमोना साबमिट खालामनांगोन ओमफ्राय गुवाहाटीआव स' बिनि लास्ट डेटआ 10 जुलाइसिम थागोन एड्रेसा नोंथांमोनाहाय गुवाहाटी इउनिभार्सिटियाव थांनांगोन। स' नोंथांमोना डाइरेक्ट थांनानै साबमिट खालामबानो जाबाय बेयाव जेबो फिन नाम्बार होआसै अफलाइन हिसाबै नोंथांमोना डाइरेक्ट साबमिट खालामफैबानो हागोन लास्ट डेटआ जोंहा 10 जुलाइसिम थागोन अके स' नोंथांमोना अफिसियेल वेबसाइट बेयावबो बायदिसिना अफिसियेल नटिफिकेशन नोंथांमोना नायबाय थानो हागोन। दा जायनि लिस्टआ ओंखारो बेयावनो अफिसियेल नटिफिकेशन नोंथांमोनाहाय मोननो हागोन नोंथांमोननि लिस्टखौहाय स' बेनिफ्राय स' नोंथांमोना बेयाव मोनखाबाय जे अफलाइनसो खालामनांगोन गुवाहाटीयाव थांनानै डाइरेक्ट साबमिट खालामदो फिन नाम्बारबो होनाय गैया एन्ड स्पिड पस्ट बेयाव लिरनाय गैया स' जायखिजाया नोंथांमोना जायनाखि इन्ट्रेस्टेड दङ नोंथांमोना खालामनो हागोन बे पस्टआव अके स' बेनोमोन दिनैनि मोनसे लेटेस्ट आपडेट।